खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 6 डिसेम्बर मंगलबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं खिलिखां ब्रह्म। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। मोनफ्रोमबो बिथिङावनो जौगानो हागोन। खामानि दामानिफ्राव मोजां, न'खरखौ जौगाहोनायाव गोसो होगोन। बृष राशि। हरखाब गुबुन जायगायाव दावबायहैनो सानगोन। नाङा फाङा दावबायनायाव रां बाहायगोन। मिथुन राशि। न'खराव सान्थि फैगोन। गोजोन खौसेथिया साग्लोबगोन। थांखि जाफुंसारनायाव गोसोआ सान्थि मोनगोन। कर्कट राशि। मोजां सान, न'खराव धोन फैगोन। फालांगि बिथिङाव गोबां धोन आरजिनो हानायनि मिजिं दं। सिंह राशि। बबेबा मोनसे जेंनाखौ लानानै बिसि फिसायनि गेजेराव नांलायगोन। न'खरनि दावराव दावसिया उन दाहा खालामगोन। कन्या राशि। दुखु दाहाजों समखौ बारहोनांगोन। दुखुनि साननायजों देहाया लोरबां जागोन। गोसोनि दुखुखौ गुबुननो फोरमायनो नाजागोन। तुला राशि। न'खराव गोरोबलायनाय फैगोन। न'खरनि जेंना जेंसिया जानगारगोन। लोगोजों गोरोबफिनगोन। वृश्चिक राशि। दावबायनायाव मोजां सान, लोगोजों गुबुन जायगायाव दावबायहैनायनि थांखि लागोन। धनु राशि। संसारनि जार्लायाव गोग्लैगोन। जेखि थांखि लाया जाफुंसारनाय नङा। दुखुजों समखौ बारहोनांगोन। मकर राशि। सांग्रां जा, गारि मटर सालायनायाव सौदावनो हागौ। बायजोआव ओंखारनायनि सिगां सांग्रां जानाया नोंथांनि साबसिन। कुम्भ राशि। आनजादाव उथ्रिसारगोन। मावनो लानाय खामानिया जाफुंसारगोन। थांखि जाफुंसारनाया गोसोआ देरहानाय मोनगोन। मीन राशि। मोजां सान थांनाय नङा। न'खरनि बिसि फिसायखौ लानानै दुखु जागोन। दुखुनिफ्राय सोरां मोननाय नङा। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो गासैनिबो जिउआव दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ नङा, आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।